जतनो फुंकाहाम जतनो खुलुमका और फाइमाजा फैनाय जोंनि बर' मिडियायावनो जों भारतीय जनता युवा मोर्चा नङै अनेक अनेक शुभेच्छा व अभिनंदन दो तो जोंनि दिनै जे प्रेस बार्ता है का प्रेस मीट खोना जोंनि बीजेपी युवा मोर्चा बाय युथ आईपीएफ जोंनि कैसा जोंनि जनजाति युवा समावेश अनानै थाङै दङ जोंनि समावेश जोंनि भारतबर्षनि भारत हादरनि प्रधानमंत्री यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी जे 2014 सिमी ताबुक सुबजरा जे 9 बछरनि जे कार्यक्रम बा बिनि जे 9 बछर गभर्नमेंट अंखा 9 बछर नाहारै जोंनि खोनानै जे जनजाति युव समावेश तो जों खुमलंग दसराम जे जोंनि महाराज बुबागरानि जे हायाका महाराजा बिजयपुरमनि जे स्टेचु तमान जागाव जगह प्राय जों जस्ट दुईटा डिस्ट्रिक्ट वेस्ट त्रिपुरा एंड सिपाहीजला दुईटा डिस्ट्रिक्ट खायनाय जे त्रिपुरासा सिकलार मतै जोंनि जनजाति युव जमायत खाना प्राय दुईटानि सिबिसिनि गैदारिं होनाय ठीक चिना जगह 3टा हमका प्रोग्राम स्टार्ट होनाय तो प्रोग्राम फाइमाजा फैनाय जोंनि मुख्यमंत्री जोंनि राज्य मुख्यमंत्री प्रोफेसर डॉक्टर मानिक साह महोदय सर तो चिनार फाइमाजा फैनाय जोंनि बीजेपी प्रदेश राज्य सभापति जोंनि राजीव भट्टाचार्य महोदय तो चिनार जोंनि जत त्रिपुरासा मिनिस्टार एमएलए हायाकाबा एमडीसी तो चिनिर फाइमाजा फैनाय जोंनि जे ताबुक आईपीएफ एलायंस पार्टनारनि जे मदद दंनाय जोंनि शुक्लाचरण नवातिया महोदय तो फाइमाजा फैनाय दं गुबुन आईपीएफ जोंनि जे स्टेट प्रेसिडेंट जनरल सेक्रेटारि जे गुबुन बर' फाइमाजा फैनाय तो जोंनि जे प्रोग्राम जत प्रस्तुति इनिन सेंजाखा तो अमनते जों बार बार आईपीएफ बीजेपी को यूथ संगठन को एक दफा मीटिंग खायजाखा तो आं प्रेस माध्यमाबो बार्ता मोसङो जोंनि नाहारमं तो सांग तङै बाहायखाय जों नायथखाय जोंनि बर'नि बागै सामलाय थनानै समावेशनि माध्यमे जों खायसे गाहाम बार्ता दिनानै जे बर' अनेक समय अनेक किछु कक सालाय दङ बीजेपी आईपीएफ एलायंस फानो वालालाय गुलालाय तो जे जिनिस दङ जों बर'नि जे खायसे बर'नि बोखाव जे भुल भ्रान्ति दंमोन आबोनो जों खाना परिष्कार जे यूथ आईपीएफ बाय बीजेपी युवा मोर्चा एक प्रोग्राम खायनानै थाङै दङ हयतोबा जोंनि त्रिपुरा अमन पयला जेबो जों नायथखाय प्रोग्राम खायनानै थाङै दं तो आं प्रेस रंनि माध्यमे अमन बार्ता दिनाय खोना जोंनि दुइटानि समय जोंनि सिपाहीजला हायाकाबा वेस्ट त्रिपुरानि हयते जोंनि बर' फायनाय दुइटानि समय आबाद बागै आं ताबुक आं कयनाय आईपीएफ जोंनि जे प्रतिनिधि बा हायाकाबा युवकनि जे इनचार्ज जोंनि दाव मित्न बबनावनो थाय थाङै कक सायख'नाय बेलेन हमबाय नरगतन खनायमान बायखा जोंनि युवा मोर्चानि जनरल सेक्रेटारि बंना बिपिन देव मुखुबै जे नाव आईपीएफ नि बेदे यूथ आईपीएफ के युवा मोर्चानि उद्योगे कैसा जनजाति युवा समावेश होंगे दङ ओ जगह जों जेहेतु एलायंस पार्टनार दङ अवनि बागै मोदीजीनि 9 बोसोरनि जे क्षमता दखल खायमानि अवनो रुख साबैनो जगाव बुथुम लायथानि जत जागानि न बरफ जे सामानि जे दुईटा डिस्ट्रिक्ट और दुईटा डिस्ट्रिक्ट जे जगाव जोंनि पार्टीनि आदम रंफानाय और जगाव मिलायन फायलायनाय आंखौ तो जोंनि पार्टीनि फ्लैग गावनि पार्टीनि फ्लैग जे गारियाव दंनाय बा एक लुगैनो गारियाव खाजाबनाय जतन गाहाम ग्रुंखे ते गोजांखे खायनायनि बागै ते बुइनि उस्कानि रंग नरै गोजांखे फायबायनानै बागै जतन न ते सारा त्रिपुरानि जतन जे फाइमाजा फायनामो सोंनाय रंग जों खानानि प्रोग्राम दुईटानि मध्य साफायना बागै गावबो मुनारगै न आं ini jauh kisah press project of sebenarnya orang